नै लोगोफोर ओंखाम जाखांनानै दसे भिडिअ लालायबाय आरोना टाइम पासनो बिबार बारियाव दसे टाइम पास भिडिअ लालायबाय लोगोफोर आबै आबौआ गैलालाय गाबोनो जोंहा फुजा दोङो दा चैत्र मा होनोमोनलाय चैत्र नवरात्रि सोलिगासिनो रुसुन पियास मोनजाया दिनै 6 दिन ना 7 दिन जाबाय 9 दिन मोनजानाय नङा आरोना ओमफ्राय गाबोनो हिन्जावसा 9 जोन हौवासा सासे लिंनानै ओंखाम जाहोगोन बिसोरनो ड्रेस होगोन फैसा होगोन इसोरखौ खुलुमगोन फुजा खालामगोन गथ'फोरखौ बेनि थाखायनो बिसोरनो ओंखाम होनो थाखाय थोरसि गोदान गोदानबो नांगोन नालाय थोरसिफोर लायनो थांदोदां ओमफ्राय फास्राबो होयो हिन्जावसा गथ'फोरनो ओमफ्राय ड्रेसबो होयो आरोना सलाफोर बेखौनो लायनो थांबाय जानांगौ आबै आबौआ ओंखारलांलायबाय आरोना ओमफ्राय आं दसे भिडिअ लालायबाय बिबार बारियाव आं बिराद उन्दुनो ओंखारथारबाय नोंबो उन्दुबायसो नै उन्दुबाय गथ'आ सानजौफु बारदोबाथाय बेलासि जादोबाथाय बेहा खालि उन्दुनायल'थार आरोना आं बहा उन्दुगोन दा आंबो बिराद उन्दुनो ओंखारथारदोंमोन ओंखाम जाखांबा मासि उन्दुनो ओंखारो दानिया दिनै आबैया जोंनो हालुवा पुरि बुट एवनाय गावनो संनानै जाहोबाय आरोना नै लोगोफोर आबैया दिनै आंनो गिफ्ट होदो ओमफ्राय बेग सिङाव मा दोङो नायनो र' खांख्राइ ओमफ्राय आसान जि बरियाथार आसाना ओमफ्राय बियो मातादिनि आरोना खर'आव सोनानै लाग्रा जय माता दी खांख्राइ मोननै ओमफ्राय नैबे बेन मोनसे ओमफ्राय आसान मोनसे बेग मोनसे गथ'फोरनो माला ओंखाम जाहोनानै गिफ्ट होनानै थिनहरखो आं पात्ताखौनो मोनासै सिङाव लिरबानो हासिब सिबबानो माने 9टानि सिगां हासिब सिबनायखौ बन्द' खालामनांगौ आरोना ओंखायनो तारातारि सिङाव मावनायावनो आङो गोजौआव मा जाखो पात्ताखौनो मोनासै मा दिलियो इदि लायो खोमा इदिसो जय माता दी उल्टा जाबाय नामा उल्टासो जाबाय दा ओमफ्राय नै आसाना जि बरियाथार आसानाबो माथिं गानो होमबा इथिं गंसेल'सो आसानाबो ओमफ्राय नै बेगा मासे बरिया फिसाजोनो हरनोसै आं न'आव आसा मावो ना फिसाजो गिदिरा मबाइल लानानै बेरायबाय थानो मोजां जादों दाख्लै सरकारा मबाइल होदोना इसोरनो बेयाव सोनानै बेरायबाय थाथोंसै बियो ओमफ्राय नै खांख्रायाबो फिसाथार ओमफ्राय नैथ' आरोसो फिसा बेसे फिसा खांख्राय होदों आंनो खानायानो जानाय नङा खोमा रानि दाबोथ' गाहा ओइ ड्राइभारा दै बिदोंमोन हैबाय थाङाखै ओंखाम जासिगोन इसोरो रैसुमैनो हरनोसै आं इ बेगखौ नै नायलाय उल्टा जादों नामा इयो इदिनो गानो होमबा माथो सिद्दा नुवाखैदां मा खालामदों इयाव खारनबाय
जय माता दी नै नोमफानि उल्टाबा नुयो आरोना इखो अ सिद्दाबा नुयो सेल्फिबासो उल्टा नुयो ना नाय नाय ना नुवाखै नाय जय माता दी जय देलाय मांग्रिया देलायदो नै दुगैखांनानै दासो मा फोनदो नों देखायलाय नोंनि क्रिमफोरखौ दारि ओंखारदों आंनाबा नै मा दारि बिलाइ नायनो रो आं हरना लादोंमोन ओमफ्राय इदि खालामनो माबा मोनदों थोद ओंखारमारबाय नामा दारि रानिनि क्रिमा नै जि गोदोथार खेवलाय मा खेवलाय ओइ खेवलाय खेव आं हमनायावनो नै मालाय मैया अनलाइन अर्डार खालामनानै लादो 10 ta खामानि होयो 10 ta माबानि मा 10 खामानि होयो बेलाय डार्क सार्कल पिम्पल ओमफ्राय मोखाङाव सिन सिन जानाय आं मिथिया नंगौना नङा भिडिअ नायनासो लादो भिडिअ नायनासो लादो होमबा मैयासो फोनदों मोजां जाबा खोन्थागोन